गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट आरो जिकेबि बर्डनि दिहुननाय बर' बिजोंनि गांब्रै फरा बिजाब बेखेवदों। बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो आरो जौगाहोनायजों लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ गोजोरै लाखिनायनि नोजोरजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि हेफाजाबजों जिकेबि बर्डआ दिहुननाय क थाखोनिफ्राय से थाखोसिमनि थाखाय गांब्रै फरा बिजाबखौ दिनै बेखेवनाय जायो। आसामनि दाब दाब जायगायाव फसंजानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि सोलोंथाइ फसंथानफोरनि फरायसाफोरनि थाखाय दिनै गांथाम बिजाब फारियै बिथ'राय सानखान्थि आरो गुबुन गांनै बिजाबखौ दिनै क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड आलासि जिरायसालि सावराय नबलाङाव खुंनाय मोनसे मेलनि गेजेरजों बेखेवनाय जायो। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'नि मासि सामलायनायाव खुंनाय मेलाव गोबां माननि आलासिफोरनि नुजाथिनायाव क'क्राझारनि गागि खौरांगिरि आरो समाज सिबियारि प्रीतम ब्रह्म चौधुरीया बिजाबखौ बेखेवनानै होयो। दिनैनि बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि आसैनि स्वर्गीयारि बिनेश्वर ब्रह्म, इन्जिनियारिं कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर कमल कुमार ब्रह्म, गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि बर्डनि डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी ब्रह्मआ धर्म कोअर्डिनेशन कमिटिनि मासिगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म, ब्रह्म धर्म प्रसाद संसदनि गाहाय नेतारि विद्यासागर ब्रह्मआ मोनहाबो बाहागो लायो। पाब्लिकेशन बोर्ड आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टजों दिहुनजानाय थाखो सेनि गांब्रै बिजाब दिनैहाय दिहुनबाय। दा बियो बर' मिडियामनि थाखाय मोनसे बिराद मोजां खौरां बियो। गथ'फ्रा बिजाब गोबां बिजाबनि थाखाय हागार जायो। दा बेखौ लानानै थांखिखौ लानानैनो बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट आरो बे बर्डआ बे बिजाबखौ दिहुननाय जादों आरो दिनै एबारनिफ्रायहाय बे फार्स्ट टाइम गिबि खेबनि थाखाय बे बिजाबखौ दिहुनदों आरो बेबादियैनो क्लास 8सिम दिहुनलांगोन होननानै फोरमायदों। आं आसा खालामो जे बियो बिजाबा बर' मिडियामनि जे गथ'फोरनि थाखायहाय जोबोद लाब जागोन आरो बे बर' मिडियाम फोथांनायनि मोनसे थांखि जे लादों बे थांखिया जाफुंसारगोन होननानै आं सानो। गांबेसे बिजाब? गांब्रै बिजाबमोन, गांब्रै बिजाब दिहुनदों। बेवहाय सानखांथि दङ आरो फराय बिजाब बिथराय दङ। बेबायदि हिसाबैनो गांब्रै बिजाब। मिडिया नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो आं बेखौनो बुंनो हास्थायदों जे जोंनि गुरुदेव कालीचरण ट्रास्ट लोगोसेयैनो गुरुदेव कालीचरण एकाडेमि बर्ड आरो दिनै जे बिजाबखौ दिहुनदों बे बिजाबखौ दिहुननाय जाहैबाय गुरुदेव पाब्लिकेशन बर्ड। दा बे गुरुदेव पाब्लिकेशन बर्डआ दिनैहाय जों गिबि खेब बिजाबखौ फोसावनाय जादों आरो बे बिजाबखौ फोसावनायनि गुबैथार उद्देश्य जाहैबाय जोंनो गुरुदेवा जे सान्थौ आरो सान्थिखौ जोंनो होलांदोंमोन। बर'नि रावाबो थांनानै थानांगौ, लोगोसे जोंनि गथ' गथायफ्रा माने सात्र साथ्रिफ्रा फरायनायनि खाबुखौ लानांगौ आरो उन्दैनिफ्रायनो सैथो सोलोंथाइ आरो सैथो गियानखौ लानांगौ। बे बाथ्राखौ गुरुदेवा जोंनो होलांखादोंमोन। बेनिखायनो जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो क श्रेणिनिफ्राय क्लास 1सिम बे बिजाबखौ दिहुनग्रोनाय जाबाय। बेनिफ्राय जों थांखि लादों जे जों क्लास 8सिमखौ जोङो नेक्स्ट बोसोरहालागै बा फैबाय थानाय बोसोराव जोङो बेखौ जों दिहुनबावनो नाजागोन आरोखि। दा बेवहाय जोंनि हांख्रायनाय बायदियै बिजाबखौ बेखेवगिरि हिसाबै जों प्रीतम कुमार ब्रह्म बिथांखौ जों लिंहरदोंमोन। बिथाङा फैनानै बिजाबखौ बेखेवहैदों। बेवहाय जोंजों लोगोसे दङमोन जोंनि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर कुमार ब्रह्म सार बिथाङा दङमोन आरो लोगोसेनो जोंनि गुरुदेव कालीचरण एकाडेमि बर्डनि मानगोनां चेयारमेन बोसोर कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी साराबो दंफायोमोन। लोगोसे बिटिसिनि वाइसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथां दङमोन। जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जे आफादगिरि लोगोसे बोसोर बिएड कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर अजित बर'
बिथाङानो दिनैनि मेलखौ दैदेनदोंमोन। दा दिनैनि जे हाबाफारि बे खोब मोजाङै जालांदों होननानै आं सानो आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो जोंनि हास्थायनाय बायदियै जोङो फुंखा सुबुंफोरखौ जों जाहाथे मोननो हायो आरो जोंखौ मोजां जाहाथे सुबुरुन होनो हायो बेखौ खावलायनाय जाबाय। सरकारि आरो प्राइभेट स्कुलावबो बाहायगोन बेखौ सरकाराव लांनायखौ सिन्था खालामाखै। जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनाव गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमि बर्ड दं। जेरैहाय गिबि फरायसालियाव गायसननाय जादोंमोन दतमायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमि मोनसे फरायसालि दं। बेनिफ्राय जोंनि पर्बझारावबो दं, काजि गामियावहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमि काजिगाव दं मोनसे। बेनिफ्राय आमटेकायावबो दं, आमटेकायावबो गुरुदेब कालिचरन एकाडेमि दं चिरां जिल्लायावहाय। आरो बेनिफ्राय उदालगुरियावबो दं, ओमफ्राय ढेकियाजुलियावबो दं आरो दुधनैयावबो दं, गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनैयावबो दं। बेखिनिखौ लांग्रोनाय जागोन सिगां। दा जोंनि कुवान्टिटिनि सायाव जागोन, गुबुन हरनो हानाय हायैया। जों आपातत जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमि जे दं बे एकाडेमिखौ जों हरनायनि बेब'स्थाखौ लाग्रोदों। ओरैनो जर'खा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिउनि बागै लिरनाय दङ बिजाब? बेबायदि दङ। बेखौथ' आसाम साहित्य सभायानो 1985 मायथाइयाव गिबि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिउ खौरांखौ दिहुननाय जादोंमोन असमिया रावजों। बेनि उनावहाय डक्टर अजित बर' जोंनि दा आथिखालनि गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल आरो जोंनि गुरुदेब कालिचरन ट्रास्टनि आफादगिरि बिथाङाबो गुरुदेबनि जिउ खौरांखौ दिहुनदों। बेनिफ्राय साहित्य एकाडेमि एवार्डि बिद्यासागर नार्जारि बिथां गेदेमाबो दिहुनदों आरो जोंनि पद्मश्री डक्टर कामेस्वर ब्रह्म साराबो गुरुदेबनि जिउ खौरांखौ दिहुनदों। बेबायदिनो गोबां दिहुनबाय आरोखि दङ, बेबायदि बिजाब दङ। ओमफ्राय बे डक्टर अजित बर' सार बिथाङाथ' फ्राय खनथामसो जाबाय खोमा, फार्स्ट एडिसन, सेकेन्ड एडिसन, थार्ड एडिसन जाबाय आरोखि। दा एभेलेबेल दं, इंराजियावबो मोननो हायो, बर'आव मोननो हायो, असमियावबो मोननो हायो आरोखि। बे बिजाबफोरखौ माबोरै नोंथांमोना दैथायगोन? बेखौ मोननायनि बेब'स्था दङ। जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि गाहाय मावखुलि जे दं गुवाहाटि खारगुलि, बेहायबो मोनगोन। ओमफ्राय उदालगुरियावबो मोनगोन, उदालगुरिनि जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म मन्दिराव बेखौ मोनगोन आरोखि, मोननो हागोन। बेबायदिनो दं आरोखि, गोबांथार दं। आरो जोंनि थांखिफ्राथ' दं जाहैबाय, मावनो हानाय हायैजोंसो बाथ्रा। लाखिनो थाखाय मोनसे जों स्पेसियेल इउनिभारसिटि गायसननांगौ होननानैबो जों सरकारखौ नारसिनबाय थादों। अलरेडि जों गसाइगाव जैमागुरि गामियावहाय 22 बिगा जों हाबो मोनखाबाय। आरो जोंनि काजिगावबो दं, मेरला दं, 50 बिगानिबो बारासिन हा दङ, बेहाय बेबस्था दं। आरो जों हास्थायबाय थादों जेरै असमिया बिथांमोना महापुरुष श्रीमन्त शंकरदेबनि नामावहाय गुवाहाटियावहाय श्रीमन्त शंकरदेब कलाक्षेत्र गायसनदों 1998आव 9 नभेम्बर बेखौ गायसनदों आं मिथियो। थिग बिदिनो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि नामावबो गुरुदेब कालिचरन ब्रह्म कालसारेल कमप्लेक्स एबा कलाक्षेत्र गायसननांगौ होननानै जों सरकारनिसिम दाबि खालामबाय थादों आरोखि। दा बे हिसाबै जों थांनाय 2009 मायथाइनिफ्राय गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुङाव आसाम गभर्नमेन्ट एवार्डबो होबाय, नेसनेल एवार्ड, माने बेखौ राष्ट्रीय बटाखौ जों मोननो हादों। बिनि उनाव रेस्ट्रिक्टेड हलिडेबो होदों। आथिखालाव दानि बिटिसि गभर्नमेन्टआ बा बिटिआर गभर्नमेन्टआ बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय गुरुदेबनि स्टेचु मोनसे गायसनबाय। दा बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जों गुरुदेबनि मुङाव मोनसे जोङो चेयार नांगौ होनना जों दाबि खालामबाय थादों। जों आसा खालामदों इयुनावहाय जों बेखौ मोननो हागोन आरोखि।